दिनै 29 सेप्तेम्बर चिरां दुवार ब्लक बिपिएफनि बानजायनायाव खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव चिरां दुवार ब्लक बिपिएफनि मोनसे मावफारिया जथुमा जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे मावफारिया जथुमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि आगुनि लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी, दानि बिटिसिनि एमसिएलए जेम्स बसुमतारीजों लोगोसे पानिराम ब्रह्म आरो बिपिएफनि गोबां मावफारिया सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। दानिया फै बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों खोनासंनानै लानि। खुंग्रिंनि नैबे जोङो डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोर जानायखाय हाइ स्कुलनि फोथाराव फंनैसोब्लाबो सेरावनो जोंहा रायजोफोरनि BPF नि सिगाङाव अफिस दं। गसंनानै बे अफिस सेरावनो दायथ' दङ। जोङो जोंनि चिरां डुवार्स ब्लक आरो जोङो कमिटि एमसिएलए बर्थमान मोनफ्रोमबो प्राइमारिनि वर्कार्सफोरखौ लानानै पानुराम ब्रह्म जोङो जोंनि सारा राजनितिनि MCLA आगोलनि सम्पर्के स्पिकार, सावरायनो थाखाय बे डिस्ट्रिक्टनि मेलखौ प्रेसिडेन्ट। लिंनाय जादों। राजनितिकआव जागायनायनिफ्राय दासिमावबो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिभिन्न राजनितिक दल दङ आङो हिसाबै दङ। खौसे जाथारनांगौ होननायथ' गैया। आरो नाथाय जोङो नोङो मोनफ्रोमबो आङो ब्लकआव जायखि राजनितिक दलाव थाया मानो बयहाबो बबे जुदि ब्लकआ माबायदि ओनसोलनि सिन्था बर्थमान जोंनि चिरां खालामनानै डिस्ट्रिक्टआ खामानि मावो। माबायदि अबस्थायाव दङ गावनि हारिनि बिनि सिन्था सोमोन्दै खालामनानै जुदि खामानि जोङो मावो मोनथियो। अब्लानो चिरां दुवारखौ जोङो जोंनि मोनथियो। खामानिनि दारैनो आरो दिनै रेजाल्टआ जोबोद बे मोजां मोनदों। खौसेथिनि रेजाल्ट मोनहैगोन। जोङो बेसिकेलि जिउआ फैगौ इलेकसनखौ बेस खालामनानै इसोरजों गावजों मोनथिसिगौ। दा गामि गामि प्राइमारि ब्लक जोङो आसा खालामदों बयबो मबिलाइजेसन प्रग्राम आलो जों लादों। गोजोनै थैखांनायनि इउपिपिएल उनाव आरो थाबैनो मोनगोन। बिजेपि बिटिसि सरकारा जायफ्रा थैलांबाय ओनसोलनि जौगानायनि नामावहाय दा मा खालामगासिनो दङ, जेरावबो थिगैनो दं, निसिमायावबो थिगैनो परिबर्तननि दं, नामावहाय फस्थायदों मानसिफ्रा गोबां फस्थायबाय, मा खालामगासिनो दङ? चिराङावबो फस्थायबाय, बिटिसि ओनसोलनि डिस्ट्रिक्टआवबो जौगानायनि फस्थायबाय, चिरां दुवाराव जि रां फस्थायबाय। थाखा फैसा हायाखै, बे थाखा फैसाखौ माखासेखौ। इउपिपिएल नेताफ्रा बेनिखायनो जोङो हांख्रायनांगौ। बिटिसिआव माब्रैहाय कारापसन खालामगासिनो दङ, जोङो नाबथानो नाङा। ओनसोलाव खुनु धरनि दासिमबो सरखारि आसनि जायाखै, আহিব नालागे। बेफोर खोथाखौनो जोङो रायजो राजाफोरनो खोन्थागासिनो दङ, रायज्लायगासिनो दङ। आं नोंथांनावनो सोंनि, नोंथांमोना जार्नालिस्ट रिपर्टार गामि गामि हाबो, जेरावबो थाङो, बयजोंबो सावरायलायो, जोंनिफ्राय नोंथांमोनहानो बांसिन जेरावहाय जों निस्सय थांनो हायामोन, नलेज थागोन, जेराव इनफरमेसन दं जोङो नोंथांमोननाव मानसिजों जोङो जे बबे रायलायनो जायगायाव हायामोन पार्टिनि इउपिपिएल सोमोन्दै। गभर्नमेन्टआ दासिम BPF बेसेबां थांखो समा 2020आव सरखार दादों, दिनै 2022 होनना बुंलांखाबाय नालाय दैदेनगिरिफ्रा। सेप्तेम्बर लास्ट दिनैनि दिनसिमाव गाज्रिखौल' फोरोङो। बबाहाय एलपि स्कुल गंसे लुखो, गासिबो थगायजोबबाय। अबाहाय कालभार्ट गंसे बानायखो, दासिमाव आंनि अबाहाय नुनायावबो थगायजोबबाय। हेल्थ साब सेन्टार बानायखो, अबाव मा बानायखो, बेनिफ्राय नोंथांमोननि दारैनो आं मिथिनो लुबैयो। निजे रन्जन दैमारिया गाबागावनो बुजिदों। बर'नि सासे नेता, सोरबा मानियो सोरबा मानिया, नंथारा। बे आलादा खोथा। पाब्लिकफ्रानो खिन्थु रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता। जेब्लानाखि नंथारा बेखौ जों बयबो मानियो, होनब्ला मानिनांगोन, बिनि देरसिन मा थाबावनो? मानिनाया मोजां। दा बे आरो नेताया जोंहा जेल जादों, जोंबो BPF बिथांखौ आ life sentence होदों। दङ जों MCLA फ्रा। बिथांनि लाइफ सेन्टेन्सनि पिरियडआ टाइमा जोब्बाय हिसाबै बिथाङा जेलनिफ्राय गबोनांगौ। न' बांल' फिसाफोरखौ खुनुरुखुम बेनो जोङो बयबो नेगासिनो दङमोन, लुबैदोंमोन। आरोखि जों दा। खिन्थु आनफर्चुनेटलि गभर्नमेन्टआ बिथांखौ MCLA 11 मोनोब्ला आरोबाव बांसिन हेरेसमेन्ट होनो उद्देश्य लानानै दिनै आरो माखासे नंबां जाबां केस बसायनानै बिथांखौ सोनानै दोनफिनदों। जोङो बर' हारिया जयैनो नों जिखि पार्टियाव थाया मानो, नों जिखि मावा मानो, जयैनो बयबो अपिनियन क्रियेट खालामनांगौ जे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ। आरो बे खेथ्रआव नों जिखि पार्टियाव थाया मानो, एनडिएफबि कमिउनिटि बिथांमोननि दैदेनगिरि नोङो नेता जानो हागौ, नोङो दासिमबो अबावबा नेता जायाखै जानो हागौ, सोरबा राजनितिक दलाव दङ जानो हागौ, सोरबा राजनितिक दलाव हाबाखैबो जानो हागौ, बिथांमोनहा दिनै ज' जानानै गावसिनि नेता रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बहननायनि जिखुनु आदब खायदा आरो हाबाफारि बिथांमोना लानांगौ। दा थांनाय इलेकसनाव न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन, गोबां कमिटमेन्ट होदों, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन होननानै बुंदों, हा गैयिफोरनो हा राननानै होगोन होननानै बुंदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौबो अना ट्राइबेलफ्राबो बायनो फाननो हागोन होननानै बुंदों। न'खर न'खर साख्रि होगोन होननाया जोबोद मोजां खोथामोन आरो बेनि थाखायनो बयबो गावनि फिसाफोरखौ साख्रि मोनगोन साननानै भट होनानै बिथांमोनखौ दिनै सरखार दाहोदों। खिन्थु 2020निफ्राय 2022आ दिनै जोबनोसै, बिथांमोना दासिमबो फर ग्रेड साख्रि सासेनोबो होनो हायाखै। दुखुनांथाव खोथा बेसो। आरो जों जेसेबां मिथिगौ, तथ्य हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ फर ग्रेड, थार्ड ग्रेड गासिबो साख्रिखौ सेन्ट्रेलाइज आसाम गभर्नमेन्टआ होसिगोन होननानै 2021 सनावनो पार्सनेल डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो मोनसे मेसेज हरदों, नट हरदों जे बिटिसिआव जेसेबां फर ग्रेड, थार्ड ग्रेड साख्रि दङ, बेनि डिटेल्सखौ हरनांगौ, आसाम गभर्नमेन्टआ एपइन्टमेन्टनि थाखाय सेन्ट्रेलाइज सिलेक्सन खालामगोन होननानै बेखौ हरखादों। आरो बे हिसाबै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो लिरहरदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआ गासैबो डिपार्टमेन्टनि हेडफोरनिफ्राय डिटेलखौ लानानै आसाम गभर्नमेन्टआव हरखाबाय। आरो बे हिसाबैनो आसाम गभर्नमेन्टआ दा दाख्लै क'क्राझाराव आरो बेनि उनाव थुक्राझाराव बहाबा बहाबा इन्टारभिउबो लिंबाय। दा बेखौ नुनानै जोङो बयबो मिथिबाय जे बिटिसि सरकारहा फर ग्रेड, थार्ड ग्रेड साख्रि होनायनि खमथाखौबो फोजोबनानै लाबाय। आसाम गभर्नमेन्टआ बेखौ लांफिनबाय। अब्ला दिनै इउपिपिएलनि नेताफ्रा दाखालि आं बुंनायनि उनावहाय रनजित बसुमतारी बिथाङा उत्तर होदों जे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो 2100 जन, 1100 जन साख्रि बिथांमोना होगोन आरो गरसेबो फैसा होनाङा, देग्लाय देरहाफिनदों। बिब्दि बुंदों। दा जोङो नेगासिनो दङ। गाबोननि उनावनो अक्ट'बर गोग्लैगोन, बिथांमोना दासिमबो एडभार्टाइसमेन्ट होनायखौ जों नुवाखै। इन्टारभिउ जागोन होननानै जों आसा खालामो आरो बेनि थाखाय मोनसे सिलेकसन बर्ड, सेन्ट्रेल सिलेकसन बर्डखौ बिथांमोना डिजल्भ खालामबाय आरो सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड दाबाय होननानै जों मिथिगौ। खिन्थु आनफर्सुनेटलि खुनु बर्ड एबा कमिसननि दाबो दहाय सार बुंनाय बादि चेयारमेना वर्किं अफिसारा जाया। बेबो गैया दाबो। जिखुनु बर्ड, जिखुनु कमिसननि बेमार जाला। चेयारमेनफ्रा जायो बे रोखोम बायह्रानि नन वार्किं, नन अफिसियेल मानसियासो जायो। खिन्थु दुखुनांथाव खोथाया जाहैबाय बिथांमोन दानाय मा होनो सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डनि चेयारमेना बिटिसि नि प्रिन्सिपाल सेक्रेटारिसो आरो सेक्रेटारिफ्रासो मेम्बार। बेवहाय खुनु पाब्लिक गैया, इभेन इलेक्टेड मेम्बारफ्राबो मेम्बारानो नङा। अब्ला साख्रिखौ सोर सिलेक्ट खालामगोन? अफिसारफ्रासो, प्रिन्सिपाल सेक्रेटारिया आरो बे बिटिसि नि सेक्रेटारिफ्रासो। सिलेकसन जायोब्लाबो, इन्टारभिउ जायोब्लाबो बिथांमोनासो सिलेक्ट खालामगोन। आरो बे रुल्सआवनो लिरना दङनो, बिटिसि आव ट्राइबेलफ्रा साख्रिखौ मोनगोन आसामनि बायदि 10%ल'। बेनावबो रोंगोन। नोंथांमोनहा रिपर्टार, दानि इउपिपिएल नि नेताफोरनाव नोंथांमोनहा सों, बे खोथाया नंगौना नङा? माबानि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डनि रुल्सआव ट्राइबेलफोरनो बिटिसि आव 10%ल' साख्रि होनाय जागोन होननाय खोथाखौ बिथांमोनहा बोरै मानिनानै लाखो? मेगालेण्ड मेला खालि 27 थारिखआव मा? बिनि दारै बिथांमोनहा मा खालामनो नागिरदों मिन्थिया। बिथांनि स्टेटमेन्टखौ आं खोनासंबाय। जुदि सोरबा सरकारि हा दङ, सरकारि हाखौ नियादि खालामनायनि जुदि बेबस्था खालामो, थाखा फैसा गैयिनि थाखाय सोरबा गावनि बिमा बिफाया थैनानै थांबाय, फिसालाया गावनि नामाव नामजारि खालामनानै लानो हायाखै, बेखौ बिना फैसायै नामजारि खालामनानै होनो बे मेलाखौ जुदि खालामदों, अब्ला जोबोद मोजां। हाग्रायाव हाबनाय।